इसोरनो होनि दिनैनि बे फुंबिलि सेसनखौ इसोरा जोंहाय होबावबाय गावखौ बाख्नायनो थाखाय गावखौ सिबिनो थाखाय बियो जोंखौ अनो बियो अननायखाय जोंखौ बियो जोथोन लायो आरो जों गोबाव सम नैबे CTV प्रग्रामखौ जों नेनानै दङमोन जिसु ख्रिस्ट'आ जोंनो दिनैहाय नैबे गावखौ सिबिनो थाखाय गावखौ बाख्नायनो थाखाय जोंखौ मोजां सम मोजां दिन होनानै मोजां गोसो होनानै जोंखौ दैदेननानै लाबाय बेनिखायनो जों इसोरखौ हामबाय होनो जों आरज मेथाइ खननि तुमसा कोई नहीं जों बेखौ खनगोन आरो जों बयबो मेगन मोखि बावमोन खननानै हागोन गासैबो डिलिगेटफोरनि सायाव हेफाजाब खालामदों जिसु आफा आरो जोंनि गासैबो फोरोंगिरि साफ्रोम सावरायनो हेफाजाब खालामदों जिसु आफा आरो गथायदों इसोर आफा दा नोंखौ हामबायदों जिसु आफा जों दिनैनि आफा प्रेजेन्ट वार्शिप आफा जों बेयाव दोनबाय आफा बाखि सम आफा जों गासैबोनि गोसो मोदोम जिबन आफा बाखि सम खौरांखौ आफा नोंनि आथिं गुदियाव जिसुनि बिबाय आमेन जों गेजेराव जागायलांसिगोन आं उपसनानि मुङै मोनसे हास्टपाठ फरायनो थाखाय थामथिम जाबाय नोंथांमोननि आखायाव जाय जायनायखौ बाइबेल दं नोंथांमोना आंजों लोगोसे नायफालांनो हागोन गोजौआव होनाय दं मसेनि मेथाइ खननाय जागायजेननाय 15नि 1 निफ्राय लानानै 3 सिम आं फरायगोन मोनबा जिसुनि मुङै फरायनो बेयाव ओरैबायदि होनदों अब्ला मसे आरो इजराइलफ्रा फोरबोनि लागै बेबायदि मेथाइ खनदों आङो फोरबोनि लागै मेथाइ खनगोन मानोना बियो मान गोनाङै जै बियो गराइफोरनि आरो गराइ गाखोग्राफोरखौ लोगोसे सागोराव गोदोहोबाय फोरबोआनो आंनि जर आरो आंनि बासायग्राया बेनो आंनि इसोर आङो बेखौनो बाख्नायगोन फोरबोआ रोंनांग्रा बिर बिनि नामा फोरबो मसेनि मेथाइ बियो आं बेखौ बोफ्लेनो थाखाय सानाखिसै बर' रावआवनो फरायबाय आं गुसुङै इसोरनियाव आरज खालामो गोजौ सोरगोआव थानाय मान आरो महिमाजों बुंफबनाय नों जोंनि बोलोग्रासिन गोथार अनख इसोर आफा नोंखौ बे समाव इनायना हामबाय होनदों प्रभुनि गिदिर अननायखौ आफानो जों साफ्रोमनोबो होनानै गिथावथाव हरनि समाव आफा थैनायजों समान उन्दुनायाव नोंखौ नेनानै आरो नैबे फुंबिलि समखौ मोननायजों लोगोसे नों जोंनो गोथां महर होनानै आफानो जोंखौ फोजाखांफिननायनि थाखाय नों गोथां इसोरखौ हामबाय होनदों आरो नैबे फुंबिलि समाव नों जों साफ्रोमबो मोजां देहा मोजां जिबन होनानै मोजां बोथोरफोर होनानै आफा नैबे गोथार पेन्डेलनि सिङाव नोङो जोंखौ ज' खालामबाय आफा नोंनि बाथ्रा सोलोंनो थाखाय नोंनिफ्राय आशीर्बाद नाजावना लानो थाखाय जोंनो बेबायदि सम आरो खाबुखौ होनायनि थाखाय जों नों गोथां इसोरखौ हामबाय होनदों हामबायसै इसोर आफा बेयाव नुजाफैनाय साफ्रोमनोबो गोसो मोदोम जिबन बाखि समखौ नोंनि आथिं गुदियाव गथायनानै नों सासेल' बासायग्रा प्रभु इसोर ख्रिस्टनो बिदों आमेन
दा नैबे समाव मानगोनां आफादगिरिनो आलासिनो आजावना लानो थाखाय बे समखौ हगारना होनाय जाबाय सारा बे समाव लाफैनो हासिगोन इसोरखौ हामबाय होनदों बे मोजां समखौ होनायनि थाखाय जोंनाव सासे आलासि दंफैयो गोबाङा सिनायो ओमफ्राय दानि गथ'फ्रा बांसिना सिनाया बेनिखायनो आङो गासैनिबो सिगाङाव आङो सिनायथि होनो सानदों बिथाङा जाहैबाय जोंनि थाइखा एरिया बे इयुथ कमिटिखौ गोबाव सम दैदेनलांदों जोंनि गेजेराव दंफैयो जोङो सारखौ खावलायदों सिगाङाव जौसाङाव फैनो थाखाय दसे अननानै गुरै खावलायहरबाय मिस्टार रबिन बसुमतारी बिथाङा दादगारि बर' बेप्टिस्ट चार्चआव दा पास्टर हिसाबै दङ आरो जोंनि थाइखाजरा एरिया पेरेन्ट कमिटिनि बियो दा लेङाइ आफादगिरियाव इसोरनि खामानिखौ मावगासिनो दं आं सारखौ सिङाव फैनो खावलायबाय बिथाङा गोबाव सम जोंनि थाइखा एरियानि इयुथ कमिटिखौ दैदेनदों भुल जायाबा ट्राम मोननै सिदायैनो बिथाङा मावदों बिथांनि गोबां जोंनि बे थाइखा एरियायाव कन्ट्रिबिउसन दङ आरो जोङो दिनै बे पर्यायाव बिथांमोननि मावख्रुबनायजोंसो जोङो बेबादियाव दङ बेनिखायनो जोङो गांसे आर'नाइजों सारखौ बरायनानै लागोन हामबायसै सारखौ गावनि जायगाखौ लाहैफिननो खावलायबाय जोंनि ओंखाम जानाय डाइनिं हल बेखौ मोजाङैनो साफायैनो लाखिदों आरोबाव आं लाखिबाय थालांगोनखौ आं आसा खालामदों ओमफ्राय लोगोसेहाय रैखाथि खालायावहाय जानाय जे लादुफोर पेकेटखौहाय नोंसोर ओरै गारालासिनो बेहाय जों डास्टबिन खालामना होनाय जादों थैला खाना होनाय जादों बाहाय गारनो थाखाय आं Praise the Lord. इसोरा बाख्नाय जाथोंसै बिनि गेदेर अननायनि गेजेरजोंहाय आरोबाव नैथि बे फुंबिलि समखौहाय जोङो इसोरा गाहामैनो मोनहोबाय बिनि थाखाय इसोरखौ धन्यबाद होदों आरो धन्यबाद होदों दिनैनि बे सार्भिसखौहाय दैदेनलांनाय मानगोनां सार्भिस लिडार बिथांखौ हामबायदों आरो लोगोसे दिनैनि बे फुंबिलि समनि फारिलाइयाव जोंजोंनो लोगोसे नुजाथिफैनो हानाय माखासे मानगोनां बिथांमोनखौ आं जिसुनि मुङाव हाजासे धन्यबाद होदों आरो हामबायनाय जासिदों आरो लोगोसे नोंथांमोनखौ बरायदों आरो लोगोसे नैबे फुंबिलि समावहाय प्रेसिडेन्टफोरखौ दिनै गाहामैनो दिनैहाय जोंखौ रोजाबनायजों खननायजों मोसानायजों जोंखौ बे प्रग्रामखौ समायहोलांनाय कयार टीम बिथांमोनखौबो आङो हाजासे हामबायदों आरो लोगोसे बे फुंबिलि समावहाय सफैनो हानाय जोंनि मानगोनां फोरोंगिरि लोगो नोंथांमोन आरो लोगोसे नैबे फुंबिलि समावहायनो इसोरनि बाथ्राखौहाय खोनासंनो आरो इसोरनि बाथ्राखौहाय नाजावनो आरो बिनि बोरखौ लानो फैनाय साफ्रोमनिसिमबो आंनि अनजालि दिनै गथ'फोर आरो दिनै गुबुन गुबुन गिर्जानिफ्राय सफैनो हानाय बिथांमोनखौहाय आङो बे समावहाय बरायो आरो नाजावनानै लायो आंनि आखायाव दा 15 मिनिट 15 मिनिट्स लसै जोङो बेखिनि टाइमावहाय जोङो इसोरनि बाथ्रा जों सोलोंनि दे थांनाय बोसोरनि जे टीम बे टीमा मामोनलाय मामोन थांनाय बोसोराव सोर थांदों जिउनि दिगखौ थिरां खालाम नेभिगेटिं लाइफ ना होमबा आइजायानि 50 निफ्राय लानाय जादोंमोन ओमफ्रायहाय देग्लायनियालाय माथो सिजर खम मोनदां खोन्थावगोना माथो गावस्रालाय हा देरहानो जोनोम जानाय born to win बाइबेल सिरियालाय माथो बाइबेल सिरिया इब्रायारि 12 बालाक 1 निफ्राय 2 सिरिसिम दे एसे लोगोसेनो जोङो खेबसे बुंनि दे टीमखौ बुं दे
दे देरहानो जोनोम जानाय born to win इब्रायारि 12 बालाक 1निफ्राय 2 सिरिसिम औ आं बे बाथ्राखौ आं फरायनानै होनोसै नोंसोरखौ बुंहोला दे बेयाव मा बाथ्रा लिरनाय दङ आं बेखौ फरायहोनि दे फरायनि इब्रायारि 12 बालाक 1निफ्राय 2 सिरिसिमावहाय मा लिरनाय दङ आङो बेखौ फरायगोन बेनिखायनो जोमै बायदि जोंनि सोरगिदिं साखिफ्रानो बेंखननानै थानायखाय जोंखौ हमथाग्रा जोंनियाव फानथाबनानै थानाय पापफोरखौ नारखानि आरो जोंनि मोखाङाव थानाय खारनांगौ लामायावहाय सैसोनायजों खारनि दे जोङो जिसुनिथिङै नोजोर होबाय थानि फोथायनाया बिनियावनो उजियो आरो बिनियावनो जाफुङो उनाव मोनगोन रंजानायखौ मिथिखानानै बियो लाजि फोनांजानायफोरखौहाय मुंबो साना लाबानो क्रुसाव होजानायखौ सैबाय आरो दा बियो इसोरनि सिंहासननि आगदाथिं जनानै दं बाहाय जोङो मोननै खोन्दोखौहाय जों मोननो हायो बेयाव मोननै बाथ्राखौ जों मिथिनो हायो जोंनि सारिगिदिं साखिफोर थानायखाय जोमै बादि होनना बुंदों numbers of God's people are mentioned in the Bible गोबां इसोरनि मानसिखौहाय बाइबेलावहाय साखि महरैहाय जोङो मोननो हायो दिनैहाय बिसोरनि जिबनावहाय गोबां आनजाद समायसा थारना बेबायदि फैदोंमोन अब्लाबो बिसोर गासैबो पापफोरखौहाय हमथाग्रा पापफोरखौ नारखानानै सैसोनायजों बिसोर जिउ लामायाव खारलांदोंमोन गावसोरनि थांखियाव खारलांदोंमोन जोंबो जोंनि लाइमोन जोहोलाव सिख्लाफोरखौबो बेबायदिनो बुंदों जोंबो दे जोङो सैसोनायजों खारलांनि गोबां जोंनि जिउ लामायावहाय जोंनि जिउ दावबायनायावहाय गोबां समस्या फैगोन धारणाफोर फैगोन सैसोनांनायफोर फैगोन बे खारनायनि लामायावहाय जोङो सैसोनानै खारनांगौनो आरो जोंखौ मा होनदों जिसुनिथिङै नायहरनो थाखाय जोंखौ बाइबेला बुंदोंना जिसुआ माबायदि सैनाङामोन बियो सैखांनायनि उनावहाय जे बे बिफायजों दाहैगोन बे गोजोनखौ नुहुरखानानैहाय बे बेबायदि सैसोनांब्लाबो बियो इयुननि मोनगोन बान्थाखौहाय नाहरनानै बे सैसोनायखौ मुंबो साना लाबानो बियो सैसोदों दिनै बेबायदिनो जों जिसुनिथिं नाहरनानैहाय जोङो खारलांनो थाखाय जोंनि बाइबेला खोन्थादों दानिया जों एसे आवगायलांनि नैबे फुंबिलि समावहाय जोङो जागायनाय आयदा हिसाबै जों सोलोंगोन दा रेस बिगिन्स जोङो खारनाया जागायबाय बिनि सायाव जोङो सोलोंगोन मा होनदोंमोनलाय जों मा सोलोंनायनि सायाव सोलोंगोन होनदोंमोनलाय मानि सायाव सोलोंगोन खारनाया जागायनाय दा रेस बिगिन्स जोङो खारनाया जागायनाय जोङो स्कुलफ्राव स्कुल उइक जायो कलेजफ्राव कलेज उइक जायो बे समावहाय जों रानिं रेस खालामो आरो जोंनि खारनाया बबेनिफ्राय जागायो मोनसे स्टार्टिं पइन्टनिफ्राय जों जागायो नङा होमबा मोनसे खारनाय बिन्दोनिफ्राय जों जागायगोन नङा होमबा मोनसे बिन्दोनिफ्राय जोङो जागायगोन आरो बिनिफ्राय जों खारलांगोन ना नङा ओमफ्राय जों खारलांनायावहाय बेसे गोजान खारलांनांगौ बे सहैसासिम जों गोबां सैसोनायजों खारनांगोन ना जों सैसोनायजों खारनांगोन दानिया जोंनि जिउ लामायावहाय दानिया जोङो सैसोनायजों जिउ दावबायलांनांगौ खारनाया दानिया जागायबाय होनना बुंदों दानिया जों बेनि आयदानि सायावहायनो बाइबेल सिरि हिसाबैहाय जागायजेननाय 37 बालाक 1निफ्राय 10 सिरिसिम बाहाय मोनसे इसोरनि बाथ्रायावहाय जोंनो सासे व्यक्तिनि जिउ जारिमिनखौ बेयाव दैखांना होनाय जादों आच्छा सोर बाहाय जसेफनि सोमोन्दै खोनाफेरै दङ आखाइ थिखोनो हागोन खोनाफेरै सोरबा जसेफनि सोमोन्दै खोनाफेरै दङ गैया होनदों ना होमबा दानिया जोङो सोलोंलांनि जसेफहा बेसेबां बिदा फंबायफोर दङमोन मिथिगौ ना साबेसे दङमोन साबा साबा नङा 11 जन 11 ब्रादार्स दङमोन ना होमबा सोरमोन बिसोरलाय हयथ' बिथांमोननि जे मुंफोरखौहाय नोंथांमोना गोसोआव गैया जानो हागौ आङो फरायथिनो गोसो जाबाय रबिन सिमियन लेभि जुदा दान नाफ्तालि गाद आसार इसाकार जुबुलुन जसेफ आरो बेन्जामिन बिथांमोननि मुङा बेबादि दानिया जों नायनि
जसेफनि बिफानि मुङा जाकबमोन दे जाकबमोन जसेफनि बिफानि मुङा जाकबमोन आरो बिहा 11 जन बिहा 12 जन फिसालाफोर दङमोन दे 12 जन फिसालाफोर दङमोन ओमफ्राय बे मोनसे गेदेर फेमिलिमोन मोनसे गेदेर न'खरनिमोन ना बा गेदेर फेमिलिमोन धोनफोरबो हयथ' दङमोन बेहा 12 जन फिसालाफोर दङमोन फिसाजोफोरबो दङमोन बाहाय बाइबेलाव मख'नाय दङ जसेफआ सासे बिब' दङमोन सिस्टार दङमोन सिस्टार दङमोन बाइबेलाव मख'नाय दङ जेब्लानाखि नोंथांमोनहा बेखौ जागायजेननायनि 30 बाला 21 सारियाव फरायगोन बाहाय मोननो हागोन दिना होननाय सासे नाम दङमोन बिनि बिनानाव बा बिब'नि मुङा दे दानिया ओरै जों जागायदिनि जसेफआ बिमा बिफानि बिदा फंबायनि बाथ्राफोरखौहाय बियो मानियोमोन लायोमोन आरो बियो बिफानि बांसिन अनजासिननाय सासे फिसालामोन दे गोसोआवला जसेफनि बिफाया बेखौ मानो बांसिन अनोमोननो बे जाकबा बोराय बैसोआवहाय बे गथ'खौ मोननायखाय बे जसेफखौ मोननायखाय जसेफनि सायाव बे बांसिन अनोमोन बिराद अनोमोन खोनासं दे बिराद अनोमोन आरो सानसेखालि बियो जसेफखौ अननानैहाय बेनो मोजांथार गस्ला बायनानै फैदोंमोननो दे माबायदि गस्ला मोननो बियो खोनासं एसे एम्फौ लाथा बायदि जाजोब्बाय एम्फौ माबायदि मानबायनाय बायदि जाजोब्बाय बिसोरो दे खोनासं बेखौ बांसिन अननायखाय बेनो मोनसे मोजांथार गस्ला सुनानै लाबोबायनो फाख्रा सिख्रा गस्ला दे फाख्रा सिख्रा गस्ला सुनानै लाबोबाय ओमफ्राय बेखौ नुनानैहाय बिदाफ्रा ओरैबायदि जिलास जाबायनो मेगन साबाय हे आफाया बेखौल' बांसिन ओंखार मादो जोंखौलाय मादो अना बिराद जों खामानि मावो गाव एसेबां सहाय खालामो गाव थोननाय मानि खोथाफोरखौ मानियो अब्लाबो जसेफखौल' बांसिन अनो जोंखौ माथो अनथारा मेगन साबाय जसेफनाव नायसाय बिदि बिराद मोजां गस्ला लाबोदों जेनेबा होफैयाखै मेगन साबाय बिफाखौ रागा जोंबाय बोराबबाय आरो फंबायखौबो मेगन साबाय मेगन साबाय सानसेखालि ओरैबायदि जसेफआ ओरै सिमां नुगारबाय खोनासंनाय आं थाब आङो थांनो इच्छा खालामबाय जसेफआ सानसेखालि ओरैबायदि सिमां नुगारबाय मा सिमां नुखा बियो ओरैबायदि बिदाफोरजों लोगोसे जसेफआबो मोनसे आबाद फोथारावहाय दुब्लियावहाय बे बिसोर मा खालामदोंमोननो माइ मुथि खादोंमोननो मुथिखौ बुजिगौ माइ मुथि ओरै सथा सथा खायो बेखौ मुथि होनना बुङो बजाया आलदा मुथि आलदा नै बिसिम एसे फिसा फिसा खानायखौ मुथि होनना बुङो माइ मुथिखौ खाबाय थादोंमोननो ओमफ्राय बे मुथि खाबाय थानाय समावहाय 11टा नङा होमबा 11टा मुथिफोरा जसेफनि मुथिनि सारगिदिं थानानैहाय मा खालामबायनो बे जसेफनि मुथिखौहाय गुग्रुबनानै खुलुमबाय बे सिमांखौ नुबाय आरो जसेफआ बे सिमांखौ नुनानैहाय गावनि बिदाफोरनो खोन्थाबायनो ओइ आदामोन आङो थांनाय हराव ओरैबायदि सिमां नुदोंलै होननानै खोन्थाबाय दानिया मा खोन्थाखो जोङो फोथारावहाय जोङो खामानि मावबाय थादोंमोन जोङो मुथि खाबाय थादोंमोन नोंसिनि मुथिफ्रा आंनि मुथिखौहाय बेबायदि खुलुमनाय आं सिमां नुदोंलै दानिया ओरैनोब्लाबोथ' सिगाङाव रागा जोंखानाय नङा होमबा बिदाफ्रा साला आरो बेबायदि सिमां नुवा नंसै ना होमबा मा नोङो जोंनि राजा जागोन नामा नोङो बिदाफोरनि देरसिन जागोन नामा मा जोङो नोंखौ सानसे खुलुमहैनो नांगोन नामा रागा जोंबाय सिगाङावहाय गस्ला लाबोनानै रागा जोंखादों नङा होमबा दानिया ओरैबायदि दिउ रागा जोंबायनो ना दिउ रागा जोंबाय ओमफ्राय बिनि आरोबाव एसे उनावहाय माखासे दिनफोरनि उनावहाय आरोबाव जसेफआ ओरैबायदि सिमां नुबावबाय ओरैबायदि सिमां नुबावबाय मा सिमां नुखो बियो एबारनिया एसोर खोनासंथ्राखिसै ओरैहाय ओरैनिया खोनासंथ्राखिसै आं दा सोंगोन आं दा सोंबा नोंसोर बुंहरनांगोन आरो ओरैबायदि सिमां नुबाय आदामोन आं ओरैबायदि सिमां नुबावबायलै दिनैनि हरावहाय दानिया बे समाव बिफाबो दङमोन बिफानोबो खोन्थादों आच्छा आदामोन आफा आं ओरैबायदि सिमां नुदों थांनाय हरावहाय ओरैबायदि सिमां नुबाय आङो 11 स्टार्स 11टा हाथरखिफोर आरो सान अखाफोरा आंखौ खुलुमनाय आं सिमां नुदोंलै आफा आदामोन सिमां नुनि खोथाखौ खोन्थाबाय ओमफ्राय बे समावहाय बिदाफ्रा आरोबाव रागा जोंबावबाय आरो लोगोसेहाय बे समावहाय गावनि जे बिफा
बे बिफायाबो ओरैबायदि रागा जोंबाय आरो दुखु मोनबाय आरो दुखु मोननानैहाय बेखौ रिबुक ना बुङो रागा जोंनानै रायदों ओइ माबायदि सिमा नुखो नोंलाय हो मा जोंबो बिमा बिफा जानानै नोंखौ सानसे खुलुमनांगोन नामा खुलुमनांगोन नामा नोङो जोंनि देरसिन जागोन नामा रायबाय रागा जोंबाय खिन्थु रागा जोंदोंब्लाबो जाकबा ओरै गोसोआव लादों बिनि सिमांनि मानिया मा जानो हागौ बेलाय मा बुजायदों बेलाय मा जाहैगोन बेखौ गोसोआव लानानै सानबाय थादों दानिया इसोरनि जसेफनि सायाव जे थांखि लानाय जसेफनि सायाव जे इसोरा मोनसे थांखि दङ बे थांखिखौहाय इसोरा जसेफनो सिमांनि गेजेरजों खोन्थादों जसेफनो सिमांनि गेजेरजों खोन्थानानै होदों आरो बेनि सिमांनि गेजेरजों दर्शनफोर होदों खोन्थादों अनजायग्राफोर बिनि जे जिसुनि बा इसोरनि जे थांखि बे थांखिया जसेफनि जिबनावहाय ओइदिननिफ्राय जे जागायदों ओइदिननि जे जागायबाय इसोरनि जे थांखि बेखौ जे जसेफनि गेजेरजों मावफुंगोन बेखौ ओइदिनखालिनिफ्राय जागायदों जेब्लानाखि बियो उन्दै सममोन बे समावहाय इसोरा बेनो सिमांनि गेजेरजों खोन्थादों बेनो जे थांनांगौ दावबायलांनांगौ बेनि जे जात्रा बे जात्रा दिननिफ्राय जागायदों आरो बे खेबनायनि लामायावहाय बे थांनांगौ लामायावहाय हयथ' गोबां जेंना जेंसि बेनि जिबनावहाय फैगोन अनजाग्राफोर जोंनि जिबनावहाय बे जसेफ बादिनो जोंनि जिबनफ्राबो साफ्रोमबो व्यक्तिनि जिबनावहाय इसोरहा थांखि दङ इसोरहा थांखि दङ आरो बे थांखिनि थाखायसो आं मैया बुंनाय बायदि इसोरनि थांखिनि थाखायसो जों बे बुहुमावहाय उजिदों आरो बे सिमांफ्रा बे थांखिफ्रा जाफुंहैनांगौ समसिमावहाय जोङो थांबाय थागोन आरो बे थांनांगौ लामायावहाय जों गोबां जेंना जेंसि जों लोगो मोनगोन जेंना जेंसि जोङो फैगोन जसेफनि जिबनावहायबो बेबायदिनो फैगोन जों इयुननि समफ्रावहाय जों सोलोंलांबाय थागोन जोंनो थांनांगौ लाबोनायाव जे इसोरा जे जोंनि जिउआव थांखि लादों बे थांखिया जाफुंनांगौ समसिमावहाय जोंनि जिबनफ्रावहाय गोबां समस्या हयथ' फैगोन गोबां आनजादफोर फैगोन बे आनजादनि गेजेरजों जों सौसिलांनांगोन आरो जोंनि जिउनि खारनायफ्रा दिनैहाय जागायगासिनो दङ आरो जोंनि जिउनि खारनायफ्रा जों थांगासिनो दङ आङो दहाय सिगाङाव फरायनाय बायदि जोङो जिसुनिथिङै जों नाहरनांगोन जोंनि थांनांगौ लामायाव गोबां खैदांफोर फैगोन सोरजोंबा मुगै जानाय फैगोन सोरजोंबा नासय जानाय फैगोन सोरजोंबा सोंखारि जानाय फैगोन ना अब्लाबो जोंहा मोनसे देरहानायनि मोनसे बान्थाखौ जों नोजोर होनानैहाय बे समस्याफोरखौ जों नेवसिगारनांगोन जोङो जेब्लानाखि जों जे खारनाया जागायो मोनसे समाव जे मोनसे उइनिं पस्ट थाहैगोन बैसिम जों खारलांनांगोन ना होमबा अब्लासो जों देरहाहैगोन आरो बे खारनायावहाय जोङो सैसोनायजों खारलांनांगोन अब्ला जों देरहासार जागोन ना होमबा खारग्राफ्रा माबायदि खारो जों देरहानो थाखाय ओरैबायदि साखा फारा जानानै खारो ओरैबायदि जों गोसो होनानै खारो आरो गोसो होनानै खारोब्लासो नाजानानै खारोब्लासो बै मोनसे देरहासारनायनि जे बिन्दो देरहासारनाय मोनसे उइनिं पस्ट दंहैयो बेसिम जों सहैनो हागोन आङो एसे उनावहाय टाइमखौ लानानैहाय बे मिशनारि सलिखौहाय बुंबाय थासिगोन आं बेखिनि बाथ्राखौ बुंबाय इसोरा जों बयनिबो सायाव गेदेरजों बोर होथोंसै जोंना बेला अलरेडि देरबाय बेनिखायनो आङो गुसुं आरजनि गेजेरजों आं खेबसेनो दोनथ'खानो थाखाय आं सानबाय समा दिनै जोंनि थाखायहाय हयथ' थोजासे आच्छा जोंहा एसे एनाउन्समेन्ट दङ आं गुसुं आरज खालामनो दोनथ'नि इसोर आफा नों बिफाखौ हाजासे धन्यबाद होदों प्रभु नों गेदेरनि दयाजों नैबे फुंबिलि समावहाय जोंनि बाथ्रानि रावखौ जोंनि होजाखानाय मोनसे आयदानि सायावहायनो जों सोलोंबाय प्रभु नों बिफाखौ हामबाय होनो प्रभु आफा बे समनि गेजेरावहाय नोङो जोंनि गेजेराव नोंनि बाथ्रा बुंनायनि थाखायहाय जोङो प्रभु आफा जोंनि जे खारनाय बेयो जोङो स्टार्टिं जाबाय आरो जोंनि जिउआवहाय नोंहा जे मोनसे थांखि दङ बे जागायबाय आफा जसेफनि जिबनावहाय जेरैबायदि जागायदों आफा नों बेबायदिनो सिमांनि गेजेरजों जेरैबायदि फोरमायदं जोंनि जिबनावहायबो जानानै थांखि बे थांखिखौहाय नोङो जागायदों आरो बे प्रभु आफा थांखिखौ मोनफुंजासिम जोंनि खारनायावहाय नोङो जोंखौ हेफाजाब होदों बे गासै प्रार्थना जिसु नाम बियो आमेन हामबाय सारखौ मोजांथार इसोरनि बाथ्राजों थुलुंगा होनायनि थाखाय जोंहा मोसानाय दंमोन जों बेखौ दा होनाय नंला दायो रिफ्रेशमेन्टआव होनाय जासिगोन अननानै निमाहा बिनाय थाबाय दाना जोंहाथ' जेबो गैला जोबथा आरज
खालामनो थाखाय जोंनि दादगारि बर'नि मानगोनां पास्टर सार रबिनखौ खावलायनाय जाबाय आर'जजों फोजोबनो थाखाय। खालामनि बयबो मेगन मोसेबगोन आर'ज खालामनि नोंथांमोनाबो आर'जजों हेफाजाब होदो जाय बृद्ध बैसोनि बिमा मेगन अपारेसन जादोंनो बा न'खराव बिनि जे हासबेन्ड बा फिसाय बा बोराय एसे सैतानजों एसे नासयजानानै दङनो जोङो बेनि थाखाय बिनि न'खर बिनि मेगननि थाखाय जों लोगोसे जों आर'जजों हेफाजाब होगोन। गोजौसिन सोरगोआव थानाय नों बोलोगोरासिन मान आरो महिमाजों बुंफबनाय गोथार गोथां अनख इसोर आफा प्रभु नोंनि अननाया जों मानसि जातिनि जिबनाव दैमु दै बोहैनायफ्रा जेरै थाबथानाय गैया बेबादिनो नोंनि अननाया जोंनि जिबनाव थाबथानाय गैयै बोहैग्लायबाय थादों। नोंनि गेदेर अननायखौ मोननानैसो नोंनि होनाय अंग प्रतंग गासैखौबो लानानै नों सृष्टिकर्ता इसोरखौ बाख्नायनो सिबिनो खुलुमनो बेबादि सम आरो खाबु मोनदों। आफा देग्लाय 2023 मायथाइ बे अक्ट'बर मासनि मैया 19 तारिखनिफ्राय लानानै दिनै बे फुंबिलि समनिफ्राय बे सिटिभि प्रग्रामाव नोंनि गोथौ रावफोरखौ सोलोंलायनो जोंनि थाइखाजरा एरियानि सिङाव थानाय लाइमोन गथ'फ्रा मैया मोनाबिलिनिफ्राय लानानै बे जायगायावहाय नोंनि रावखौ सोलोंनो थाखाय थाम थिमै नेनानै दं। आफा दानो जों नोंनियाव आर'जजों गथायदों बे फुंबिलि समनिफ्राय बे गथ'फोरखौ फोरोंनाया जागायसिगोन। बेनिखायनो जेसेबां फोरोंगिरिफोरखौ प्रभु नोङो सायख'नानै लाबोबाय बिथांमोननि गेजेरजों प्रभु बे 24 तारिख मोनासिमाव नोङो नोंनि गियानखौ प्रभु बिथांमोननि गेजेरजों फोरों। जोंनि गोसो मोदोम जिउ बाखि सम बाखि प्रग्राम नोंनि आथिं गदे गथायनानै नों सासेल' बोखांग्रा प्रभु यीशु ख्रीष्टनि मुङाव बिबाय आमेन। First class sampai na. First class sama maaf keras yang ini sih. Kurangnya mana? Kurangnya mana? Mulana nih kapne. Mulana nih kapne. Seni mulana kapne ke? Sama nih. Sergap dia. Makas ke kopi dulu. 1, 2, 3.
मालाबा हाबहैया होनदां हाबनांगौ जायो सामफ्रामबो दे मुखस्रिफोरखौ बुंलाय 1 2 3 Repeat खालामो दे 1 2 3 Kembroi. Kembroi sih kena sungguh nama samela. Iu दैदेनगिरि थानो हागौ आरोखि माने नोंसोर दैदेननोनो जोनोम जादों आरोखि सोरबा सानडे स्कुल हाबिफोरबो दं नामा दैदेननो जोनोम जायैफोर सानडे स्कुलाव हाबनांगोन आरो CDP-आवनो फैनाय देगा मिथिबाय दैदेननो जोनोम जानायनि नोंसोर बुहुत फरायलांगोन सानब्रैनि गेजेराव दैदेनगिरि जाहैनांगोन आरोखि मिथिबाय दा दिनैनि लेसननि गाहाय थांखियालाय माथोमोन मोनसे थांखिजों लिंहरजानाय मोनसे थांखिजों लिंहरनाय सोरखौ लिंहरामोन आब्रामखौ लिंहरदोंमोन ना अबेहाय मा थांखि लानानै लिंहरामोन आब्रामखौलाय माबा मोनसे होनो नागिरदोंमोन जिखुनु जा